खुलुमबाय आंनि आंगोनिबा आंगो लोगो नोंथांमोननो आं दिनै मोनसे सोरां मन्जु नायजाबखौ नोंथांमोन आबो फिन नैथि खोन्दोखौ आं नोंथांमोननो दिन्थिफिननो सानदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ जाय नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नोंथांमोना खेबसे लाइकबो थुना होबानो जाबाय आरो नोंथांमोननि अननायावनो आङो इयुनफोराव इउटुबारफोर जाबाय बायनो हायो खोमा। नाथाय नोंहा बबे बेंकआव एकाउन्ट दं बेखौ आं खोन्था आरो नाम्बारखौ हो। स्टेट बेंकआव आंनि मुङाव एकाउन्ट दं मेडाम। बहाय लिरनानै होब्लानो आं मोनगोन। बहिखौनो गाव लाबोदोंना लाबोआखै? बहिखौ लाबोनाय माने मेडाम आं मबाइलावसो लिरनानै लायो। दे बिदिब्ला हरनायसाय। नै लादो मेडाम। नोंनि बे एकाउन्ट नाम्बारखौ आं लाबाय। दा एसे उनाव आं नोंनो 3 लाख रांखौ सोनानै हरगोन। नों बेंकनिफ्राय दिहुनना लाब्लानो जाबाय। अके? जागोन मेडाम। बिदिब्ला आं दा थांबाय थानोसै नामा? आरो मोनसे बाथ्राखौ खोनासं। नोंथांनि सुथुरा बांबाय। नों दा हुसियारै थानाया मोजां। जायखिजाया समावनो सुथुरा नोंजों मोगा मोगि जानो हागौ। मोजां मेडाम। आं मोनथिनानै मोनबाय जेब्ला माबायदि सुथुरा आंनि उनाव नांनानै दं। मेडाम आं थांनोसै। दा बावगार। रांखौ मोनदों मोनाखै खबर हर। दा थांनो थाबैनो। जागोन मेडाम। रां रुफानि थाखाय आं बिबायारि नङा। नागिरदोंमोन आंनि फिसा बुथारजानाय थार गुमुर थार आसामिया सोर? मानसि बुथारनानै इलेक्सन गेलेना एमएलए जानो थानाय साजाया मा? बेखौ बे दासो मिथिनानै मोनदों। हे सुबुं समाज, खुदियाफोरखौ लेखा फरायहो। खुदिया जोनोम होनायजोंल' बिमा बिफानि सिनायथि होनो हाया। सिनायथि होनो गोनांब्ला खुदियानि सोलोंथाइ मान सन्मान गेदेर साकरि नांगौ। जौ लोंनायखौ गार। बेयो मोजां बेसाद नङा। मान सन्माननि खहा, सोलेरनि खहा, सोलोंथाइनि खहा, रां रुफानि खहा बेफोर गासैजोंबो लोगोसे जौआ लोब्बा दं। हे सुबुं समाज रायजो राजा नोंथांमोन, आं आखाइ फारिखौ खबजोबनानै बुंदों। खुदियाफोरखौ लेखा फरायहो आरो बे दुखुनि फिथाइयानो जागोन सानसे समाव गोदै। हेलौ आं जोबोद देउरि। मिथिनानै मोनबाय। रांखौ मोनबायना मोनाखै? मोनबाय मेडाम। दे मोनदों होननानै जेरै गोसो खरसा दा खालाम। बे आंनि अननाय नङा। बे नोंनि मोननो गोनां बान्थासो। अके? अके मेडाम। बाय। लोगो मोना मानो? आं बेखौ माजों खालामगोन? बेनि थाखायनो आफाया जोबथायाव थाहैनो गोनां जादोंमोन। बेखौ दाथ'नानै आं बेनि खर'खौ थानायाव पुलिस स्टेसनाव लाना थांगोन। बायनो साइमाजों नोंनि खर'खौ दाथ'नानै नों जोबथायाव थांगोन। साइमा नोंखौ दिनै आं Sokot TV korean logoसे आं दिनै 3 लाख रां मोनबाय। जाफांबाय। दिनै आंनि साननाया गोजोननाय थाबाय। आंनि गोसो गोरबोआव जोबथायाव थांनाय आगोलावनो आं खेबसे आइ आफाजों नुजाहैयो। बे खर'खौ लानानै नोंथांमोना गिनो नाङा। आं आंनि मावनो गोनां खामानिखौसो आं मावदों। नोंथांमोना जेबो गिनो नाङा आरो जेबो साननो गोनां गैया। Aku mana lagi ni? Ini apa? Ini loh. Dah ni apa?
देवरिनि खर' बै मानसि दानस'नायल' बय दिन लागाखौ जगत देवरिनि खर'खौ दानस'नानै आं बिलिया गरिबाय Inara, खानो दासान। Inara, आखाइ दैखां। दैखां मामाय। दैखां। Inara, खानो दासान। नङाबा सानैखौबो गुलि खालामनाय जागोन। सेक्रेटारि सार, नोंथाङानो मिथिबाय जानांगौ। जों नोंथांनि न'खराव मानो नुजाफैदों? मिथिबाय मेडाम। Inara, आखाइयाव लानाय 10 लाख राङा आंनो हर। हर मामाय। हर। रामसियारि, Inara पेरेन्ट खालाम। जागोन मेडाम। सेक्रेटारि, मानसिनि खर'खौ बेगाव सोनानै ला आरो सिगांखौबो सोनानै ला। रामसियारि, दानिया Inaraखौ खानाय सोनानै फैदो। जागोन मेडाम। लागे मानो लाना जादों सरकारि हेरथायै खामानि मावोब्ला बेखौ पुलिसा हमखागोन लाथों लानानै थांथों सेथि खेब जौसालियाव थाना फैनाय मानसिया नैथि खेब जौसालियाव थांनो माखौ गिनो बेनि थाखायनो एसेबो दावराव खालामनो नाङा गोसोआव सान बे खेबाव बिनानावखौ बोरैहाय जोबसालिनिफ्राय दिहुनना लाबोनो हागोन सम्पति फानगोन थेवब्लाबो जोबसालिनिफ्राय बिनानाव फिसाखौ बरननानै लाबोगोन नाथाय नोंनि फारसे आंनि सम्पतिखौ नाजावनो बिनानाव फिसाखौ बुरिमा बेफोर लासै लासै जागोन एसेबो दावराव खालामदों मानो न'खराव थानायनिख्रुइ जोबसालियाव रासि सुखु गोजोन दं बेनि थाखायनो एसेबो दावराव खालामनो नाङा आं बेखौ लाबोगोन लाबोगोन खोनायाखै माथो गथि मा जादों माखौ खोनानो गोनां जाखा ओइ मा ओरै बुंबाय थादों गैयाथो गैया फिसा सोमोन्दोखौनो सानै लिंगोन खोनानायावबो मोजां खोनायोना बे सोमोन्दोआ दानो जाथ'वाखै उनावसो जागोन अनिमा मा उन सिगांनि बाथ्रा दं दे बुंनायसै बुंनाय बबेथिं मा जादों आं खोनासंनि बिनानावखौ जोबसालियाव लाना थांफिनबायनो मानि दे जगत देवरिनि खर'खौ दानस'नानै गावनि न'सिम लाना थांदोंमोननो उनाव पुलिसफोरा मिथिनानै बिथांनि न'खराव थांनानै हमना लाना थांदों लांथों लानानै थांथों बे सासे मानसि नङा बे सासे पापि बे सासे मोसौ मानसिया मानसिखौ बुथारनो हागौ बिनि गोसोआव एसेबो अननाय गैया अन्थाइ बिखासो माथो अनिमा बेनि सोलेराव हाजासे पाप दं पापि मानसिया न'खराव फैनो मोना बियो जेलाव थानानैनो रानै रानै थैलांनो नांगोन बेनि अनगा फैनायनि बेहा जेबो राहा गैया बे न'खरनि बिगोमाया DSP नङामोन होनब्ला नंगौ नाथाय मानो आं महरै खामानि मावो बिथाङा आंखौ बे न'सिम लिंहरदोंमोन नथ' बिदिब्ला आं आबौखौ लिंहरनो आबौआ न' सिङाव माबा माबि लिंगासिनो नोंथाङा जिरायथ' जागोन दे बिदिब्ला आदैया जोंनि खामानिनि थाखाय फैदों नामा नोंथाङा आंखौ खुलुमदों मानो नोंथाङा सासे गेदेर मानसि मा उन्दै मानसियासो गेदेरखौ खुलुमो मान होयो सन्मान होयो नाथाय नों आं बायदि मानसिखौ खुलुमनानै नोंनि समयखौ मानो उन्दै खालामनानै लादों आदै आंनि साकरिनि डिपार्टमेन्टआ गिदिर जानो हागौ नाथाय मानसिनि बैसोआ आंनिफ्राय देरसिन बेनिखायनो आं नोंथांखौ खुलुमनाय जाबाय आदै नोंथाङा बेवहाय गाज्रि मोननो नाङा गैया मानो गाज्रि मोनो आं बाथ्राखौसो बुंदों दे जाबाय दे दानिया गामिनि सासे सानै मानसि लिंदोंना लिङाखै सासे सानै मानसि नांगौ नङाना आरे साखिनि थाखाय गामिनि मानसिफोरखौ लिंखादों आदै बिदिब्ला थाबैनो फैनायबा मोजां जागौमोन आफा गैला फैबाय आफानि मुङा मामोनलाय लावदुम बसुमतारी गामि सेंमारि लासो महनपुर
नंगौ आरो जोंखौ लिंहरदोंमोन मेडाम देसिया नाथाय फैनायाव एसे गोबाव जाबाय आदाया गाज्रि जामोनसो गाज्रि मोननाय माने सासेनि मुं आरो एड्रेसखौ लिरखांबायानो दे जाबाय दे दानिया नोंसोर जिरायथ'लाय जागोन दे आरो दे बेनिफ्राय मोजां जिरायनो जायगा दं बैहाय जिरायना लिरोब्ला सान्दुंबो मोनगोन बारबो मोनगोन बैहायनो जिरायना लिरोब्ला मोजां जागोन नामा बहायनो साहाखौबो लोंनो हागोन फंबायमोनाबो थौदो बे खामानियावबो नोंसोरबो साखि जानो नांगोन जागोन दे आब' आं साखि जानायालाय माथो बेसेबां गिदिर बाथ्रा दे थौदो बिदिब्ला आदै दे थाव ओरैहाय जिरायनानै लिरहैदोनि न'खराव मानसि दङ ना नै एमएलए एबार जानो हागौ सोरबा बिखारि महर जानानै फैबाय नोंथांमोन हमनो हादोंना बिथाङा एमएलएमोन नों बे न'खराव मानो फैदों नोंनि बेफोरबायदि गाननाय जोमनाय ड्रेसखौ नुयोब्ला मानसिफ्रा नोंखौ फाग्लासो बुंगोन नाथाय बाथ्राया मा आं नोंसोरनि न'खराव फैनो होननानै फैयाखैमोन मेडाम मानोना दा आं मानसिनि न'खर रानबायो बिनानाव फिसाखौ जोबसालिनिफ्राय दिहुनना लाबोनो एमएलए जानाय समाव निखावरि गोरिब गुन्द्रानि मोननो गोनां रांखौ नों बेंक बेलेन्स खालामनानै दोनदोंमोन नाथाय दिनै बेफोर राङा बबेयाव गोमालांजोबखो आरो खोनासं जेब्ला आंनि साख'रिया जाना फैनो गोनांमोन अब्ला नोंथांनि न'खराव थांनाय जादोंमोन अब्लानो नोंथाङा बुंदोंमोन सासे हिनजाव माहारिया हादोरखौ डिएसपि जानानै मा जौगाहोनो होननानै गैया आं सहिखौ हरनो हाया होननानै अब्लानि आं गाबै मेगन मोदै हुगार फैदोंमोन दा नोंथाङा आंनि सायाव खर' बुलायनो फैदों मानो गैया आं नोंहा सासे रांखौ हरनो हाया बेनिफ्राय थाबैनो खालाम इसोर दं खामानिया जोब्बाय थांनो ओंखारबाय दा बिथाङा नोंखौ लेंहरदों थौदो बिदिब्ला आदै नोंथांमोननि खामानिया जोब्बायना जोब्बाय गासैखौबो लिरखांबाय नै दानिया खनसे फरायनानै नायदो साबिफोरनि नै आदै रथ' आं नै नोंसोरबो नैजौ लादो साख्रि जानायनि थाखाय आं नोंसोरनो बान्था होबाय जागोन दे आब' बलिबा जेबो गैया मानसिखौ जोङो थुजाथिनो हायै जाबाय जेथिनो थाङो बैथिनो बुङो हनै सासे मर्दारि आसामि एमएलएआ थांगासिनो दङ एबा फैगासिनो दङ मानसिफोरा आंखौ रायखुमायो बिसोरो आंखौ जुमुनि गारो मोजां खौरां दङ नामा मोजां खौराङा बबेयाव थानो बिदिब्ला बुंनायसाय जोबसेलाव थानाय आंनि फिसा बिनारामा माबाफोर खैफोद जादों नामा मोजां खौरां गैया गाज्रि खौरांसो होनो फैदों आं माबायदि बे गाज्रि खौराङा थांनाय हराव बिनाराम बसुमतारिया जोबसालियाव गोदनायाव जौलें होनानै थैबाय गोथै सोलेरखौ जों दा मोनगोन ना मोना मोनगोन आंनि लोगोफ्रा लाबोगासिनो दं एसे उनावनो सफैसिगोन बिसोरो नुबाय एमएलए सार मोनसेनि उनाव मोनसे जाथाया बे न'खराव नुजागासिनो दङ बेफोर मानिफ्राय जादों बेफोर गासिबो पापनिफ्राय जादों बुहुमाव नों आराबायदि गोबां मन्त्रि एमएलए दं नाथाय बिसोरनि न'खराव बेफोरबायदि जाथाया जाफेराखै एबा खोनाफेराखै बेफोर गासिबो निखावरि गोरिब गुन्द्रानि खुगानि सावनिफ्राय जादों खुदिया गोमालांबाय धन सम्पति जोबलांबाय
जामाखौ लानानै दुगाबावनो बेफोर गासैबो खालि बायदि जादों खाफालनिफ्राय नङा बेफोर जादों निखावरि गोरिब गुन्द्रानि खुगानि थावनिफ्रा हाबा दिनै नुजाबाय बै हाबा सुबुं समाजनि सिगाङाव बेरखांबाय हादोरनि मुङा हाथियार हमना गोबां मानसिनो जोबसालियाव गैया दिनै बिसोरखौ राहा खालामनाय रावबो गैया नांगौ जोंनो सुबुं समाजनि हेफाजाब जों जोंनि थाखाय बे बिग्रायनि हान्जाखौ जों जायाखै जों जादों बर' हादरनि थाखाय बर' सुबुं समाजनि थाखाय जोंनि थैयाव बर' हारिनि थै दङ गोबां बोसोर आगोलनिफ्रायनो जों बर' हारिया बायदिसिना जेंना लोगोआव मोगा मोगि जाबोदों रमान हांखो नागिरनाय समाव गोबां मानसिफोर जिउ गोमालांदों जेरैहाय अमला आरो शिब अमला आरो शिबनि जिउ गोमानायनि उनाव जों रमान हांखो मोनबाय नाथाय रमान हांखो मोननायनि उनाव जों फिन नागिरफिनबाय देबनागिरि हांखो देबनागिरि हांखो मोननायनि उनाव नाथाय दिनै अमला शिबरामनि जायगायावनो नायजाबा जागासिनो दं नोंथांमोन बे नायजाबा अमला शिब बिथांमोननि गामियावनो जागासिनो दं बेनि गेजेरजोंबो जों बर' माहारिनि गेजेराव गोबां जेंना नुजाथिदोंमोन जेरैहाय एबसु बिटिसिनि दावराव बै समावबो मोजां मानसिया जिउ गारनो गोनां जादोंमोन खोनासं बेनि गेजेरजों मा मोनदोंमोन जों बर' उदांस्रि हादर नाथाय धन सम्पति खालामना लानो थाखाय बेंक बेलेन्स खालामना लानो थाखाय नङा बिदि जानाय नङा सरकारा जोंनो हादोर होदों नाथाय दिनैसिमाव जोंनो आयेनखौ होआखै दिनैसिमाव गावसोर एरनानै गावसोरनि आखायाव दङ ओइ बर' माहारिफोर जों गासैबो खौसे जा जों जुदि बिदि खौसे जायाब्ला जोंनि हादरखौ गुबुन हाया सेनांनो गोबां सान गैलिया बेनिखायनो आं गासै बर' माहारिफोरखौ आखाइ खबनानै खुलुमहरदों जों बर' माहारिफ्रा गासैबो खौसे जा मोजां गाज्रि गासैखौबो जों उनाव सावरायसिगोन
रंजानाय जागोन गासैबो थियारि थियारि बिदिब्ला अके दिनैनि नायजाबा बेखिनियावनो जोबथेबाय।